बे भिडिअआ एन्टारटेनमेन्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामजादों गाज्रि मोना आरोना दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन अबे मजा आएगा ना भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बिदिब्ला बे आंनि डिस्क्लेमारखौ लागायनोसै अन्थाइ बिखा गरनै होगोन मोजां मोननाय फैजाखांगोन आं खुलुमब्ला गोबाब फैगोन बिसोरखौ नायलाय गरमनि थान्दा खालामदो मस्त प्लान मस्त गरम नालाय बिनिखायनो गरमनि थान्दा खालामदो आरो मोनथिबायना गुसु गुसु मोनलायदो खोमा ना बिथाङा बावनो सानब्लाबो बावनो हायाखै मा जाबावगोन दुखुथिया जिउ भाई मारो मुझे मारो सिमांना मोथांलै बोरै जानो मोनखोलै बे आसोलजोंलाय छाती फोड़ रे मार साले का खोपड़ी तोड़ साले देलै दे नोंनि दिन जोंनि हर सोर हाबावनो नोंखौलाय कैसा लगा मेरा मजाक नो बाय बाय टाटा गुड बाय गया जाबायदि गोलैदों अबस्था गैला बे मोनथिबायना माबा माबि जिलांखाबाय बायनो मोनदा नायलाय जिदोंनो जियाखै बेखौ बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा जिलांखादो बे माबा माबि हेडलाइटआबो बायलांदो बेनो मोनथिबायना जा एसे हायो होलांदो लोगोफोर दारागाव थांनो फैसा नांगौ जादों वाह मोदी जी वाह जोंनि सनितपुरनि बायदि मावनो दांनो गोरों आखा फाखा सिख्ला जेरावबो मोना नोंसोर सनितपुरनि सोरबाफोर सिख्ला नायो नामा आंनि भिडिअखौ गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय मोनथिबायना बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्ट फानि खालामदो जायफोरा रस भिडिअ खालामजाबाय गाज्रि मोना आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय I got broads in Atlanta, just to lean the family. Credit cards in the scammers, hitting the licks in the back.